हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों जे रेशन कार्डनि मोनसे बिग आपडेट लोगोफोर आसाम सरकारनि मोनसे गोदान रुल एबा रेशन कार्डनि सायाव आसामनि सीएमआ मोनसे नटिस फोसावदों जे एबा मोनसे एनाउन्स खालामदों मोनसे मेलनि गेजेरजों रेशन कार्ड जाय नोंथांमोनहा बेनि गेजेरजों गोबां रेशन मोनो एबा माइरं मोनो माबा मोनसे मैदा आटा माबा मोनसे मोननो हायो अब्ला नोंथांमोनहा जा मोननांगौ डेट बे मोननांगौ डेटखौ थि एबा थिरां खालामनानै होदों आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाय जोङो जा माइरं मोननांगौ दं बे माइरं मोननांगौखौ 10 डेटनिफ्राय 16 डेटनि गेजेराव मोननांगौ होननानै बुंदों बेनि मोनसे भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोबनाय फारसे मिथिनानै मोनगोन बेजों लोगोसे जों बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव मिथिनानै लागोन रेशन कार्डनि स्टेटासखौ जों बोरै नायगोन माब्ला भेरिफाइ खालामदोंमोन आधार कार्ड भेलिड आधार कार्ड जों होनो हादोंना हायाखैमोन एबा आधार कार्डजों लिंक साक्सेसफुल जादोंना जायाखैमोन जेरावहाय बै समाव KYC होनानै आधार आपडेट खालामनाय जादोंमोन बेनि जोङो स्टेटास चेक खालामनाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हागोन बेनि थाखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामबाय आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम हाजासे शेयार खालाम बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअखौ मोनबाय थानो हानाय बायदि दायो सावरायदोंमोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो गिबियाव रेशन कार्डनि गेजेरजों जोङो रेशन मोननो हानाय एबा जा डिलार एबा गलादारनिफ्राय जोङो मोननो हानाय माइरं बेखौ 10 डेजनि एबा 10 डेटनिफ्राय 16 डेटनि गेजेराव जोङो मोनथारनांगौ एबा होथारनांगौ होननानै बुंदों सिएम बिथाङा आरो बेनिफ्राय जुदि 16 डेटनिफ्राय बारो अब्ला 17 डेट खालि दाननि एबा मासनि 17 डेट खालि नोंथाङा बेखौ कमप्लेन होनो हागोन होननानै बिथाङा बुंनानै होबावदों आरो बेखौ अन्य हेवा हप्ता मुंजों बे रेशननि एबा बे आयेननि मुंखौ बिथाङा दोननाय जादों अब्ला लोगोफोर नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्सखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन বৰ সিস্টেমেটিক্যালি কৰে জানুৱাৰী তেওঁলোকে 7 তাৰিখলৈকে ঠেলে ফেব্ৰুৱাৰী 10 লৈকে ঠেলে মাৰ্চত 13 লৈকে ঠেলে এপ্ৰিলত 16 লৈকে ঠেলে এনেকৈ তেওঁলোকে বছৰটো ঠেলি ঠেলি ছমাহ হোৱাৰ লগে লগে এটা দিন তেওঁলোকে মাহৰ লাষ্টলৈকে লৈ যায় লোৱাৰ লগে লগে মানুহে ভাবে 28 তাৰিখে পোৱা বস্তু 1 তাৰিখে পালো মানুহে হিচাপ কৰি নাথাকে যে 12 মাহ পালো নে নাই এভাৰেজ আমাৰ গাঁৱত 2 মাহৰ ৰেশন কাৰ্ডৰ চাউল বহু সময়ত তেওঁলোকে বিক্ৰী কৰি দিয়ে আৰু আমি ধৰি থাকো সেইকাৰণে এইবাৰ আমি ঠিক কৰিছো যে ৰেশনৰ চাউলটো 10 ৰ পৰা 16 নৱেম্বৰত দিব লাগিব আৰু 16 তাৰিখে ডিসি আমাক ৰিপৰ্ট দিব লাগিব যে সকলো বিতৰণ হৈ গল সো এটোক আমি নাম দিছো অন্ন সেৱা সপ্তাহ এই মাহত আমি পাইলট আৰম্ভ কৰিম জানুৱাৰীৰ পৰা ইয়াক আমি স্ট্ৰিক্টলি ইমপ্লিমেন্ট কৰিম যে 10 ৰ পৰা 16 তে ৰেশন পাব লাগিব 16 তাৰিখৰ পিছত আৰু ৰেশন নহব আৰু 10 ৰ আগতো নহব নিৰ্দিষ্ট দিনত হ'ব যাতে মানুহে 17 তাৰিখ হলে আমাক কমপ্লেইন দিয়ে যে মই ৰেশন নাপালো বুলি दायो बेजों लोगोसे आरोबाव जों नायनानै लागोन दायो आङो मोनसे अफिशियेल साइटआव दंफैखायो रेशन कार्डखौ जोङो बोरै स्टेटास नायो बेनि मेन वेबसाइटखौ आं नोंथांमोननो जोबनाय फारसे दिन्थिगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय दायो आं अफिशियेल साइटआव दंफैखायो दायो नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोन्दों ओमफ्राय गोजौ फारसे नोंथाङा नुनो मोन्दों जे रेशन कार्ड होननाय नोंथाङा बेवहाय खनसे क्लिक खालामनानै होगोन बेनि गोजौ फारसे नोंथाङा बेवहाय रेशन कार्ड नुनो मोन्दों बेवहाय नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय गाहायाव मोनसे नुबावदों रेशन कार्ड डिटेल्स नोंथाङा खनसेबाव क्लिक खालामनानै होदो अब्ला मोनसे गोदान बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन लोगोफोर अब्ला नोंथाङा नुनो मोन्दों इन्टारफेस बेवहाय नोंथांनो आं जुम खालामनानै दिन्थिगोन बेवहाय नुनो मोन्दों जि खेबसा बे खेबसा कोडखौ नोंथाङा जुदि सिनायाखैबा बे एरो सार्केलाव नोंथाङा खनसे क्लिक खालामोबा नोंथांनि सिनायनाय बायदि जागोन बेखौ जोङो इन्टार खालामनानै भेरिफाइआव क्लिक खालामनानै होनांगौ अब्ला बेवहाय लेन्डस्केप लायोबा नोंथाङा बिनि खेबसा कोड एबा इन्टार खालामनांगौ इन्टारफेसखौ नोंथाङा मोननो हानाय जानाय नङा प्रब्लेम जायो समाव नोंथाङा अब्ला बेखौ पर्ट्रेट लादो नोंथांनि मबाइलखौ बेबायदि मोनसे इन्टारफेसखौ नोंथाङा पर्ट्रेट लायोबा मोननो हागोन दायो आं पर्ट्रेट लाबाय थोंजों आरो सिदा फसंनानै नोंथाङा जौथं हिसाबै लादो बेनिफ्राय नोंथाङा बिनि जा खेबसा बेखौ नोंथाङा इन्टार खालामदो आरो इन्टार खालामखांनानै भेरिफाइ खालामदो
दायो आङो भेरिफाइ खालामनानै होनोसै। भेरिफाइखौ क्लिक खालामबाय। भेरिफाइखौ क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन आरोना। नोंथाङा बिदि मोनसे इन्टारफेस मोनबाय। बे इन्टारफेसखौ नोंथाङा मा खालामदो दानिया बेवहाय स्टेट नुनो मोनदों। बेहाय स्टेट नुनो मोनदों। बेहाय डिस्ट्रिक्ट नुनो मोनदों। बेखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन आरोना। फिलआप माने नोंथाङा बेहाय टिक मार्क दंखायोबो क्लिक खालामबानो बेहाय नुजाखागोन। नोंथाङा बेहाय स्टेटखौ नुनो मोनखाबाय। दानिया डिस्ट्रिक्टखौ बेहाय नोंथाङा मा डिस्ट्रिक्ट नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै होदो। बेनि उनाव नोंथाङा गाहायाव मोनसे मा नुगोन नोंथांनि फुड साप्लाइ एबा एसडिअ सेन्टार नोंथाङा बेहाय नुनो मोनगोन। बेखौ क्लिक खालामदो। दानिया गोजौ फारसे आगदाजों नुनो मोनदों TESO नोंथाङा बेहाय क्लिक खालामनानै होदो। बेवहाय नुनो मोनगोन नोंथाङा नोंथांनि साब डिभिसन बेखौ क्लिक खालामबावदो। आरोबाव बबे साब डिभिसनाव गोलैयो बेनिफ्राय आरोबाव गाहायाव नोंथाङा नुनो मोनदों नैबावहाय FPS नोंथाङा बाव नुनो मोनदों। ओमफ्राय नोंथांनि डिलार एबा नोंथांनि जा गलादार नोंथां दायो आङो बेवहाय डिलारनि मुंखौ सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा स्किम बे स्किमाव क्लिक खालामदो। बेवहाय मा दङ बेवहाय नोंथांनि कार्डआ सोरनाबा AAY सोरनाबा PHH सोरनाबा NER दङ नालाय बेवहाय नोंथाङा बबे मोनसेनियाव नायनो बेखौ सेलेक्ट खालामनो हायो। आरो नोंथाङा अलाव होयोबा गासैनिबो बेहाय रेकर्डआ फैगोन नोंथांनि गोनांथि बायदियै। बेनिफ्राय आरोबाव नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनांगौ मोनसे अपसन फैबावगोन। दायो बेबायदि मोनसे अपसन फैबावबाय। नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनांगौ जे नोंथाङा बबे मा पजिसन एबा मा कन्डिसनखौ नायनो बेवहाय नुनो मोनदों भेरिफाइड एन्ड एप्रभ बेनिफ्राय डिलिट जानाय मेम्बार्सखौ दाननाय बा दङ गैया जों बेखौ नायबावनो हायो। बेनिफ्राय बेहाय नोंथाङा बेखौ अल सेलेक्ट खालामनानै होनो हायो। बेखौ अल सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेवहाय मोनसे रिपर्ट मोननो हागोन। बेवहाय सेलेक्ट खालामबावनांगौ दङ। बेवहाय सर्टिं एबा सोद्रोमानि अनजिमा बेखौ नोंथाङा लोगोसे नायफानो नालाय रेशन कार्ड वाइस मेम्बार वाइस नोंथाङा बाव क्लिक खालामदो। बिनि उनावहाय नोंथाङा मोनसे सेलेक्ट अपसन मोनबावगोन फैबावगोन। दायो नोंथाङा बेहाय अलाव होदो। अलाव होनानै जोङो बेबायदि मोनसे लडिं जाबाय। दानिया गाहायथाराव मोनसे रिपर्ट नेम नुबावदों। बेवहाय रिपर्ट नेम नुबावदों। बे रिपर्ट दानिया गाहायाव रिपर्ट नेमाव क्लिक खालामबावदो। बेनिफ्राय बेनो जाहैबाय डिलार वाइस रेशन कार्ड मेम्बार्स रेशन कार्डनि मेम्बार्सनि डिटेल्स आरो डिलारनि डिटेल्स बेहाय जयै जों मोननो हानाय जागोन। दायो जोङो डिलार वाइस रेशन कार्ड मेम्बार्स आरोना जों बेखौ नुनो मोनगोन। दायो बेहाय क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा खना फारसे नुनो मोनदों भिउ रिपर्ट नुनो मोनदोंना बेवहाय नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होदो। अब्लानो बेनि डाटाया गासिबो ओंखारजोबगोन। नोंथांनि रेशन कार्डनि स्टेटासखौ नोंथाङा नुनो हानाय जागोन आरोना। अब्ला दानिया जों गाहायाव बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय जे गाहायाव जोङो रेशन कार्डनि माखासे डिटेल्स नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डखौ गासैखौबो नायनानै लानो हागोन। आरो नोंथांनि जि मेम्बार्स बेखौ गासैबो मेम्बार वाइसयै नोंथांनि रेशन कार्ड आरो डिलार बेखौबो नोंथाङा डिलारनि कड नाम्बार FPS डिटेल्स एबा कड नाम्बारखौबो नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन डिलारनिखौ। बेनिफ्राय नोंथाङा चेक खालामनो हायो। एप्रभ डिटेल्स बेवहाय एप्रभ डिटेल्स बेनिफ्राय डिलेट डिटेल्स बेनिफ्राय येट टु बि स्केन्स मा आपडेट खालामनाय HOF बे जाहैबाय कार्ड हल्डार आरोना। बे जाहैबाय कार्ड हल्डारनि मोनसे रिलेसन। बे रिलेसन बेजों बे जा कार्डनि बिगोमा बेनि सोमोन्दोआ सोर मा सोर फिसाला सोर फिसाजो बेफोरबादिखौ जों बेहाय मोननो हानाय जायो। बेनिफ्राय बेनि कार्ड हल्डार जा बिगोमा बेनि मादार्स फादार्स बेनि जेन्डार बेफोरखौ जों बे गासैबो डिटेल्सखौ मोननो हानाय जायो आरोना। बेहाय एप्रभ जानाया जाहैबाय 2023 आगष्ट 18 थारिखआव एप्रभ जादों भेरिफाइडआ। बेनिफ्राय जाहैबाय येट टु बि स्केन मडिफाइ खालामनाय जादों 2023 मे 2 थारिखआव जादों आरोना। अब्ला लोगोफोर जोङो बेफोरबायदिनो रेशन कार्डनि स्टेटासखौ नायनो हानाय जायो। लोगोफोर नोंथांमोनहाबो नोंथांमोननि रेशन कार्डआव साबैसे सोद्रोमा न'खराव दंमोन आरो रेशन कार्डनि गेजेरजों नोंथांमोनहा दंजोबो ना गैजोबा आरो नोंथांमोननि न'खरनिफ्राय सोरबा जेनेबा हिनजाव मानसिया हाबा जाहैबाय बिनि लिस्टखौ दानजादों ना दानजायाखै बिनि पार्टिकुलार्सखौ नोंथांमोनहा बे स्टेटासनि गेजेरजों गासैखौबो नोंथांमोनहा नायनो हानाय जायो आरोना। नोंथांमोनहा अब्ला लोगोफोर निस्सय बुजिनो हाबाय बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। अब्ला लोगोफोर बुजिनो हाबाय आसा खालामबाय नोंथांमोना। थेंक इउ फर वाचिं लोगो